welcome to my YouTube channel NS Creation. जों दिनै गोबां समनि उनाव मोनसे फिसा राइडआव थांनो ओंखारलायबाय आरोना खाथियावनो थांखाबायबो थायो नोंथांमोनाबो नायखांबाय आरोना नायखांबाबो नायबावदो दिनै माने इयाव मोनसे फुजा सोलिगासिनो आरोना बल बम सोलिगासिनो बेयाव थांसै ओमफ्राय एसे दर्शन लायनोसै आरोना समबा नायबाय थादो नोंथांमोनाबो नुलांफासिगोन बिदिनो थांसै मैना फुख्रियाव समबा नायबाय थाथ'दो वाटार क्रसिंआ जोंहा मोनसे मोनबावबाय मोनसे डेन्जार बारखांनानै आरो मोनसे मोनबावबाय दा माने सिगांथिंजा अखाया बारा हानानै बेफोरबायदि लोमजोब्बाय आरोना नङाबा थांजायोमोन जा बारनो हायो अन्थाइआबो एसे गिदिर गिदिर नुदों लांजायोना लांजाया नायनोसै ओइ नैखौनो मोनसे ओरैबो जोंथ' बेलेग लामाखौ मिथिला बेल'सोमोन बेजानो थाङोमोन जोङो ओमफ्राय दाथ' आलदा गैया ओंखाम हरला Let's see मा जायो दसे साननोसै स' इमानथार दैयाव बोरै जों बाइक बारहोनो जागासिनो दा धारा गोबांनो नोंथांमोनहा सिनायनो हादों जानांगौ गोबांथार दं दैया अखाबो हाबाय
जों गोबां खस्थ'जों वाटार क्रसिं खालामबोना मोनफैबाय आरो ना जायगासिम हनै ओरै गाखोलांबानो मोनहैनोसै गारिया दोनबाय पार्किं खालामबाय जेबोथ' फुजा ओरैहाय एसे गिदिर जादोंसो सानदोंमोन जों जायाखै माने बेलेगफोरनि फट'फोराव नुदोंमोन ना ओमफ्राय एसे जादों बायदि सानदोंमोन ओमफ्राय खिन्थु एख' गैयानो दखान खालिसो ओमफ्राय सायावबा माबायदि मिथिया मानसिफोरबो फैनो हाखायाखै वाटार क्रस खालामनो हाखायाखैना रावबो कार लाबोआबाथ' फैनो हाखाया बाइकफोराल'सो ओरैनो फैदों एसे गोहो गोराफोरासो फैदों बेयाव बारनो हानाय जों होनबा गाखोनोसै नायबाय थाथ'दो होनबा जों मिथियाखै खिन्थु जोङो मैना फुख्रि फैबाय थायोबाबो मिथियामोन नैखिनजाय बेफोरबायदि दै बोहैयो होननानै माने साउन्ड खोनायामोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम साउन्ड खोनादों बिराद गोसायै ओमफ्राय ओइ गोजौनिफ्राय बोहैबोदों ओरै बबेनिफ्राय फैयोथाय बेखौ मिथिया ओरै फागजोंबा फैयोना ओइ खिनायबा मोनगोन जानानै दा ग्रिन ग्रिन खारना ओरै बारा गोजान थांनाया नैयावनो जोबनाय एबा बया गोथौयो सिंनिया हनै गाखोगासिनो बेखिनजाय ओरै माबाया हाया खहायख्लाबोजोब्बाय अखा हानानै दैया जिं जिंना to the ground, you're dragging me. It's constantly. No, I won't make a sound. I love the pain. It sets me free. गोबां खस्थ' गाखो मोनफैबाय जेनथेन दासो एसे स्रां मोननांदों दा सोंफैदोंल' हनै बेखिनियानो हनै मन्दिरावनो खिन्जा दं सफैबाय अब्ला गाखोनायाव लास्टाव मोन ओंखारनायाव सिगाङाव जाबाय आरो ना आंथ' इयाव रबिबार एसे फुजा बायदि फालिनाय जागोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना खाथिनिबा फैदो रबिबार खालि एसे माबा एसे बानायगोन माने एसे फुजा साइज बानायगोन आरो ना लामाया माने दै ब्लक जाना दोङो दा दानि सिगाङावथ' नुखाबाय जानांगौ दैमाखौ माबोरै बारदों बिदि जाना दङ नोंथांमोनाबो बोथोरा मोजांबा फैदो आरो ना ओरैथ' कारफोर लाबाथ' बारनो हानाय नङा बाइकफोरजोंल'सो बारनांगोन औ रबिबार खालि फैदो आरो ना हायोबा बाइकखौनो लाबो कार लाबोबाथाय भेजाल जागोन दैमा बारनायाव दै अखाफोर बुरजा हाबाय थाबा आरो बारनो हाद्रायनाय नङाबो जानो हानाय माने फुजाया माबा जानाय नङा आंनिफ्राय गोबां मोजां भिउ नुहुरदों नोंथांमोननो खिथिनो आं नै ओरै नाहरदो जोंनिखौ नुहुरखायो wah dunia emang purwasi wah मोनफैबाय माने वाटार क्रसिं मोनफैफिनबाय नै बेनिफ्राय वाटारखौ दैखौ बारनो थाखाय आरो ना मोनसे निउ टेकनिक बाहायदों नै बेखौ पाइप जरायनानै बिसोर नारगासिनो आंबो थांनि लासै लासै
Yeah, it's Big Panda.